खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव जोंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय ओमफ्राय जोङो दिनै राइस फ्राइस ओमफ्राय बेयाव मेगि आरो रुटिजों माने फ्राय खालामदों आरो बेयाव मेगि सोदों स' बेखौनो जों चेलेन्ज लाबोबाय ओमफ्राय चेलेन्जआव जायनो जेनो बियो फ्रक जाम्प खालामनांगोन बे रायजोफोर स' सोर जेनो सोर देरहायो नायलांबाय थादो भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै स्टार्ट 1 2 3 गो Mau sudah be? Nana badam, kismis, kaju badam होनानै एवदोंमोन आरो मुंफुलि badam, kaju badam, ओमफ्राय बुट होनानै एवदोंमोन जोबसिगोन ना मोननै जाबाय बे आंना मोननै दंमोन एकदम ओंखाम उखैनायखौ माबा जानाय रेस्टुरेन्टाव जानाय बायदि मोनजादों बिराद गोथाव बै नागानि किड ब्लक बायदि जाबासो मिथिगौ नोंदां बिदि जानांगौ देलाय जाबाय नों दे खुगायानो ओरैखा मोसानि बायदि हाबां बां ना हाबखागोन बुरजा मोनजोब्बाय जोब्बाय मालाय ना आं हाखानाय नंला आंजों ओंखारबाय खोमा मोजां खाबाय आंना गोदनायानो फिसा खाथानि बेना नालाय गोदनायाव होनानै सिनायबाय नलि गोदनानि नलिया जा गिदिर ना प्लं प्लं हाबलांना प्लं प्लं गानजों आं देरहाबाय जोबाखैथ' बे नोंनिथ' आं मोननै मोनथाम जाबाय खामानिजों आं नों मोनथाम जाबाय दा नायखौ जाया मालायनिखौ मानो जानो enggak neng jangan jangan apa bisa ibu stop sekarang mah membaca jangan bayang jangan hah jangan jangan bayang lagi perang zaman yang berah kayak mana tidak apa yang lagi pun berah kayak sunala nih namanya punishment program apa nih embu bunglani na embu ledeni na embu stroni na mana embu balebni na mana berma embu ni na mana musuh embu nih mau musuh embu bilai oh musuh embu tenggelam ya tenggelam bunglani embu bunglani kon besi banangan program malai 20 bar hah tuh 20 bar Phagla jak ta phagla jananya kita ngambil 20 bar program ya tataplan nah nah जाखानाय खोथा गैया पानिस इज पानिस नै रायजोफोर दो तीन सारि मोजां खालाम 5 6 भगवान था सारी बार जाता बे कंप्लीट जायाखै एक्चुअली ना ना तीन बार दे था खालाम जायाखै 20 बार 20 बार थप आरो 5 बार दे 5 बार कन्सिडार खालामदो नों कम्पिटिसन मावनो नों कम्पिटिसन जानाय कम्पिटिसन लागाय नाङा स्पेसिफिक जाबाय रायजोफोर दे जाबाय दे माबाफोर बुंनांगौ दं नामा रायजोफोरनो बदला लागोन आं बिनि हौवा बियो ना रायजोफोर नायबाय थादो साननैसो उनाव माबायदि बिनि बदलाया मेंबाय आं बिराद बाय बाय खालामना हो रायजोफोर बाय बाय रायजोफोर